Hani bubagra tansa engbaidi choto ti prasa Gretar ti pralen manai salsa Gretar ti pralen manai salsa O mono situ paitha ni soba O mono situ paitha ni soba Jagma satong jagma bersama kotoi hai ke par jagma Sangtung jagma satong jagma bersama kotoi hai ke par jagma Cobani badai keri kalama tanggai tongani lama Cobani badai keri kalama tanggai tongani lama O mono situ paitha ni soba O mono situ paitha ni soba Soba kaitani joto norindi Kubui bukaba elam sok laigi Soba kaitani joto norindi Kubui bukaba elam sok laigi Dopani samu kaina tangkani Kebenga ta thangbaidi Dopani samu kaina tangkani Kebenga ta thangbaidi O mono situ paitha ni soba O mono situ paitha ni soba Khorang ti sakha hani bubagra kansa engbaidi choto ti prasa Gretar ti pralen manai salsa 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 Kering
Sinan Batanay Sa Sinan 우리 꼬리 कटाने से नहीं डरते मिटाने से खाते खाते muy mal kalau bakal tahu lengkang ini lengnya deh senar bayo tak Sini mantai, sini tangkai, rangsahan, remayake, remayake, harap tahu, 나싱동 차 데빗 뭐라 칭노 뭐 자가 뽀뽀장 나싱동 파이좀니워 너라 살 부석 뭐나 함자게 너라 루꾸라 부석 저르데 기방에 티니 파키야 자가워 뭐 빠른 파기 능래 하도 빠르니 한번 야탁 खाने साउथ अपन खारी में करो भी छुरी का खारी खारी थे कैसे पूरे यातक हमारे ऊपर खामी थे कैसे आं फाइसा न जतो न कक छनाय बुनि तला व्यवसाय खाय बुनि तला जों समाजखौ बुनि तला सिन हावन जों बुनि तला खमा दं आमने बागैनो जों यगनानि बागै चात यगलाय माने जों गुदगमा कियाबो जों यगै मानलायङै तबो यगै मानलाय अपन यगनानि बाय जों मा ताङै चात यग थाय आबनि कारण का जों सिनि बसाबतिनो जों हामजागौ सिनि बसाबतिनो हामजागै बन बागै जों नक तांगौ गरिततै जों बन लेखा फोरोंगौ गरिततै बन काहाम डाक्टरत लांगौ कियाबो सिनि बसाबति नि बागै जों जत काहाम मानसुमन जों जता जेमाने जों तो हा मरगै तंगिया सिरकाल सालसे जों जतन हाया करिमा थांनाय कियाबो जों याकारि थांमोन याबला सिनि बसाबतिनो जे बसाबतिनो हामजागै जों बन बागै राङा जेव जे बसाबतिनो जों लेखा फोरोंगौ जे बसाबतिनि बागै नक तांगौ जे बसाबतिनि बागै जों थुयासाय
samung tango o busabati rok kaham kurung ma tong ya saimi aisi dini जों जेसे खस्थ' माने तो आमार सिथि गोबां खस्थ' माने मानो जों जे नक तांगै माने आबो सेक जागै मानो जों जे बरकनो राङा जे कलां माने आबो बरक बैबे सेक जागै मानो अमनि बागैनो जों यगनानै नांसबखा आर लुकुरक यगनानै मुसुक जाकसक खाबो साइ मानो हैसि जतनो हियाबा यगनानै मुसुक माने बिसिं तैनो सालसा साका सालसा चिनि हा बुग्रा बासे के तेंलि नै चिनि हा बुग्रा बासाखा चिनि हा बुग्रा बासै जों थानसां माने बिसिं तैनो जोंनो ग्रेटा तिप्रान सानमान जागा तिप्रासे एकट नि ब्रक गसेका 6 मास नि बिसिंग तालदर नि बिसिंग किन्तु 18 मास नि ब्रक गसिया तिनि खनाका हाय नाय बुबा गरन तेसे रेंका नि जों हिमानि बिसिं तै हियाबा रेंमानि बांगिया रेंगिनि चा खानै दिलिवर हरमा बांगिया जों माननानै सिनांगौ 6 मास बिसिं नाय माने 18 मास बिसिंग रिया 18 मास काई बतागरिया हंकाके जों खरच तिप्रा सांगिनाय बरने जे खुनजु नाथं बरने जे मकल काना जों तिप्रा सरक थंजाक तं माने बन जे खुनजु नाथं जों चिरिक माने जों कापानि खरां खनाया मने खुनजु नाथंनो खुनजु फुकथाय मने मकल काननो मकल फियग्रुथाय आ मकल फियग्रुनानि बागै आ खुनजु नाथंनो खनारनानि बागैनो ताबक आं 2500 किलोमीटर हिमनानि सिद्धांत मानाखा ओ हिमबानि बिसिंतै अरनिबा गोबां पुलिस प्रशासन आइबि बरक भिडिअ साकसागै दिल्ली और हरैमा तं हैसे आं साइमि आमो बायबोसो सामं सुगनो सुगिया किन सुगथं सुगिया थं जों हानि बसा सिनि बसाबतिनि रक्षा खायनानै चिनि बसाबतिनि भबिष्यनो वानसगै चिनि कर्तव्यनो जों पालन मा खैनाय जां माने आबा बसकाङो जों तामुं नै याब साइमिया फियाबा चिनि सामुंनो चिनि जे खायथायनो जों खायमा तलांलायनाय हामबाय अच्छा एते केसको मिया तो सालसा लाइक तिनि नि खायलेलिया ताको सर प्लीज तिनि किसा जे बरमुरा हातानि सिमे हेम तिलेमुरा फाइमानि लुकुरा हामजों जों मिडिया खायबो मिडिया रबो जों सेकेन्ड क्लास सिटिजेन नो 10 से प्रेस क्लब कतर तंगो चिनि तिप्रासने प्रेस क्लब करे तंगै बबर खितंग जों मा तंग हैसे जों मिडिया थों जों राजनीति खायथों जत्तनो जों बिनि तलन तंगो आबनि बागै जों ता क्वेश्चनया जों आन्सार समार तंगै ताबो आ आन्सार रुतबै नां हिमै तंगो नरबो आन्सार रुतब देसि हामबाय हां सामने आ अच्छा दारा नों सार डेभिड मुरा सिंह अलगिरि पति मा दं सागर दे लगिर बै बेलाय खातुंखा सामनि हिनबा दिनै जों अमहाय जागा म बिनि फाइट हिमिया सिनि जतननि फाइट जों जतन बना लगि मार लायनाय जतन कयनाय जों नगद तंगै खानाव आरो फिजिकली प्रेजेन्ट मा फाना नगद तंगै खानाव सुलिनानै लगिनाय आं लुकुरनो कयना रोंनाय हैसि बेलाखे सिनि लुकुरखौ यगना मुजा खानानै आं मानसि गोबांमा जों जागा जागा थांगाय जोंनो लामा कासुयै काबलायै गोबागै मानेर खालिग्रक हाइजुमुरक दुइरक माके जात्रिफोर बाबे जों सुबाय हरो आबन बे लुकुरनो बेलाय हामबाय मारो हैसि हामबाय खाबां ताबदे बुसं ताबुंनो सकबेलायखा तेलमुरा बाजार खालाम तार बुसं नुक तहरन रक गोबांमा बरक फाइलायजाक तेलमुरानि जे तंनाय रक जे लुकुरक नुइ दहना तिप्रासानि फान हुनुक दङ ताइ दिल्लीआव हिमै थाङै दङ चिनि सार चिनि दारा चिनि सार गाहामखौनो बो ताबुक थां दं बो ताबुक जरतै खाथिगिनो दंखौ ताबुखनो मिनसाखौ फान दंखौ ताबुखनो तिप्रासानि न तिप्रासानि कक न दिल्ली हास्तेव क्लाङै थाङै दङ मिनि हिम्बो दंनि बिसिंतै ताइ मंनि दं लुकुरकते फाइलायजाक नर नुइ दहना खालाम तार बुसं चिनि इंडिया फ्लैग रक दिलायै न माकिनो हिमै दंलायो नुइ दहना खाजान तार बुसं लुकुरक गोबांमा मिनि हामजांमं लुकुरकनि हामजांमं नाजे चिनि सार डेभिड मुरा सिंह बुसक हामजागै लुकुरक फाइलायजाक नर नुइ दहना गावमाकिनो चयसाक नाय दंनि थिनानै चाति जतननो हामबाय
Nó có như thế vậy. Ang alam. Sini mantai, sini tongkai, langsana, mayari, kakini, tabasai, omori, ohana hamdak sinai, hamjanai, izin basa sinai, basanai. खाजिकै दङ दारा बर' बाक्सा जोंखौ खाजिकै दङ नुइ दंना दाउक सबायलायखा दाउक सबायलायखा तेलमुरा बाजार खाजोन दाउ फुनुं दंनाय हमाखन संनाय दंनि जतरा पालके तिप्रासानि फाननो फैयै थाङै दङ सिनि दारा सिनि सार देबिक मुगासिं नुइ दंना खाजिकै दाउखौनो फानबाय सेंबायखौनो गाहाम जाबाय दा इंडिया फ्लैग ती आये थांनो दंलायो खाजोन दाउ जों नुइ दंना हमाखनो चयसाक नाय दंदि जतननो हमाखन नाय दंनानबो चयसाक नाय दंदि जतननो हामबाय मन नासिं दंना नरा बुसु जरते मना हामजा गैबा तिनि आमागे तिनि जे बलाहार हिमबतक तिनि तिप्रासानि ककनति सावै थां दङ दिल्ली हास देव नरलाय बति नांजाक अ बजा नासिं दंलाय मन र नि नमु थैंक यू kita tanang lihat Jai Jai Ma Kali Ki!